हाय लोगोफोर जोंनि बे नोंथांमोनखौ गोरलैसिननिफ्राय मोजां जासिग्रोनाय जाबाय स' दिनै जों 4.2 नि मेथ्सनि क्लास 10 नि मेथ्सनि 4.2 नि 3 नाम्बारखौ सावरायनो नागिरदों थ' 3 नाम्बार दङ नोंसोर बिजाबखौ दिहुनना ला खाननैखौ नायनायनि उनाव मा दं बेयाव मोननै अनजिमाफोरखौ दिहुन जायनि दाजाबथाया 27 आरो सानजाब गासैबो सानदों 187 दा बेखौ जों खालामनोसै 3 नाम्बार सलुसन दा हमना लाबाय मोननै अनजिमाफोरनि दिहुन जायनि हमना लाबाय मोनसे अनजिमाया हमबाय मा होनगोन हमना लाबाय सेथि अनजिमा उनाव हमसै अनजिमा इकुवेल टु मा हमखो जोङो x दा बेवहाय मिथिनांगोन नोंसोरो दा बेयाव मा होदों कुइसनाव होदोंमोन जे मोननै अनजिमानि दाजाबथाया बेसेबां होदों 27 होमबा मा मोनगोन दा नैथि बे सोंथि बायदि जों नैथि अनजिमाखौ मा मोनगोन जों देयारफोर नैथि अनजिमा इकुवेल टु मा जागोन माजों दाजाबबा नैजों आरो बे अनजिमाजों दाजाबबा बेसेबां मोनदों होनदों 27 मोनगोन होमबा जों मा खालामनांगोन 27 जों मा खालामनांगोन 27 माइनास x होमबानिया जोङो नैथि अनजिमाखौ मोनगोन मानोना कुइसनाव होदों 27 जों x खौ माने 27 माइनास x खौ x दाजाबबा बेसेबां मोननांगोन जोंनिया 27 नों नहलबा नायनो हागोन दा सेथि अनजिमा x नैथि अनजिमाखौ दाजाब नैथि अनजिमाया मा दोङो 27 माइनास x फर एग्जाम्पल निउ दाजाबनोसै 27 माइनास x निउ x केन्सेल बेसेबां थागोन होमबानिया 27 दा जोंना दा बिदों मिलायबाय बाट नैखिनाखौ जों लिरनाङा आं जास्ट बुजायदोंसो दा बिनिफ्राय एकर्डिं टु कुइसन सोंथि बायदि मा होदों जोंनिया सोंथि बायदियै अनजिमाफोरनि सानजाब गासैया बेसेबां अनजिमाफोरनि सानजाब गासैया बेसेबां होदों 182 दा अनजिमाया मोननैया मा मोनखो x आरो मोनसेया 27 माइनास x एकर्डिं टु कुइसन मा जागोन दा होमबा x सानजाब गासै होनदों ना बेनिखायनो सानजाबबाय x 27 माइनास इकुवेल टु बेसेबां दोङो एन्सारा 182 इमप्लाइज दैट बेखौ बेजों सानजाबना होदो होमबाना मा जागोन 27x माइनास x स्क्वायर इकुवेल टु 182 दा 182 खौ बिथिं लाना फैबा मा जागोन बिथिं माइनास जाफैगोन 27x माइनास x स्क्वायर माइनास 182 इकुवेल टु 0 दा जों x स्क्वायरखौ सिगाङाव लाबोनोसै होमबानिया जों माइनास थागोन माइनासखौ जों प्लास खालामनो गारनाय मा खालामनांगोन जोङो माइनासजों गासैखौ मा खालामना सानजानांगोन दा सानजाना होबा नैखौ सिगाङाव लाखानोसै मा जागोन नैबे प्लास जाखाबाय दा नै x थानायखौ उनलांबा नैबे प्लास दङ नालाय माइनास जागोन सानजाबबा ओमफ्राय नैबे माइनास दङ नै मा जागोन प्लास जागोन 182 इकुवेल टु 0 दों जायखिजाया सानजाबबा मा जायो जोंना 0 जायो दा बेखौ दाखालि बुजायनाय बायदियै मा होनदों जोङो सानजाबगिरि बिजिरनानै जे सल्भ खालामनाय बेखौ सल्भ खालामदो फार्स्टआव मा खालामनांगौ नैबे जि दं बे जों बेखौ 4.2 नि 1 नाम्बाराव मोजाङै सोलोंबाय जुदि नोंथांमोना बेखौ सोलोंना लानो कारणे आगोलनि भिडिअ जों मोजाङै बुजायखाना होनाय जादों दा बेयाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आगोलनि भिडिअ स' फार्स्टआव गिबि मा खालामनांगोन दा होमबाबो नैबे आं एसे ओरैनो बुजायना होलांसै नैजों सानजाबनांगौ बेसेबां मोनगोन बेनि सिगाङाव आगोलाव मा थायो 1 थाबाय 1 जों बिदि सानजाबा मा मोनगोन 182 दा 182 खौ सानजाबगिरि बिजिरनांगोन 2 जों खालामबाय 2 918 1 91 खौ माजों थांगोन 3 जों थांगोन 3 जों थाङा सरि माजों थांगोन 7 जों थांगोन आं 7 जों थांगोन 7 1 7 18 बे 9 निफ्राय 7 थाङोबा 2 थागोन 2 into 121 7 into 3 21 दा बिसोर मोननैखौ ओरैबायदि साजायनांगोन जे साजायबा जोंना मा मोननांगोन 27 मोननांगोन दा बेयाव जों नुखानानै दङ रोखायै 7 जों 2 जों इन्टु खालामबा 14 जों दा 13 खौ प्लास खालामबा बेसेबां 27 बेखौ मिथिनो गारन नोंसोर आगोलनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय मा खालामगोन दा 20x स्क्वायर माइनास 14x माइनास 13x प्लास 182 इकुवेल टु 0 दा नैसोर मोननैखौ सानजाबबा जोंनिया मा मोनहैनांगोन 182 मोनहैनांगोन आरो दाजाबबा बा दांख'बा नैखौ मोननांगोन इमप्लाइज दैट x कमन ला x माइनास 14 ओमफ्राय निउ x 13 कमन ला मा थागोन निउ x माइनास 14 इकुवेल टु 0 दा बे मा जागोन नैसोर मोननैया सानफ्रोमबो जोंना समान जानांगोन बेखौ आगोलनि भिडिअखौ बुंबाय थादों दा बेनि उनाव x माइनास 14 आरो x माइनास 14 कमन लादों नोंथांमोना लानोसै जों दा x माइनास 14 कमन ला ओमफ्राय नैथिं मा जागोन दा x बेजों निउ थागोन x थागोन निउ
निउ मा थागोन 13 थागोन इक्वल टू 0 दा देयरफोर मा जागोन जोंना देयरफोर x नि माना मा जागोन x नि माना मोनगोन 1 दा नैसे मोननैखौ लादो आरो मोनसेया मा जागोन x minus 13 इक्वल टू 0 implies that x इक्वल टू मा जाखो 14 जाबाय इनफ्राय x इक्वल टू बेसे जाखो 13 दा नैबे x नि माना जों खैथा मोनखो मोननै जाबाय गतिके जों बेयाव खैथा एन्सार मोनगोन मोननै जागोन दा बेयाव लिरनांगोन जे जुदि x इक्वल टू 14 एबा जों लिरनो हागोन एबा सेथि अनजिमा इक्वल टू 14 जायोब्ला जोंना नैथि अनजिमा मा जागोन नैथि अनजिमा इक्वल टू मा जागोन जोंना 27 माइनास 14 इक्वल टू बेसेबां 13 थिग बिदिनो आरो सिमिलारलि SLLY सिमिलारलि थिग बिदिनो जुदि सेथि अनजिमा इक्वल टू बेसे जायो 13 जाब्ला माने नै मोनसेखौ लाबा आरो माने नै मोनसेखौ होमबाना नैथि अनजिमा इक्वल टू मा जागोन जोंना 27 माइनास 13 इक्वल टू बेसे जागोन 14 दा बेनि एन्सारा जाबाय बेनो मोननै मोनबाय जोङो 14 मोनसेया 14 जाबा मोनसेया 13 जागोन आरो मोनसेया 13 जाबा मोनसेया 14 जागोन दानिया जों 4.2 नि 4 नाम्बारखौ नायनोसै 4 नाम्बाराव दङ मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरखौ दिहुन जायनि बर्गफोरनि दाजाबथाया जागोन 365 दा मोननै दाजाबथाय रग' अनजिमाफोरखौ होनना बुंबा माने बेयाव अनलि जोङो दाजाबथाय रग' अनजिमाखौ लानो होदों माने नेगेटिभखौ लानो होआखै जों अनलि पजिटिभ रग' अनजिमाखौ लानो होदों रग' अनजिमा मानेथ' मिथिखागौ गासिबो रग' अनजिमा माने माखौ जों लानो हायो 0निफ्राय बे प्लासथिं आरो 0निफ्राय नेगेटिभ बाट नियाव फारि दाजाबथाय रग' अनजिमा माने जोङो अनलि पजिटिभखौ लानांगोन दा मानिफ्राय स्टार्ट जागोन होनबा 0निफ्राय दा जुदि 0 आरो 1 खौबो लाजागोन फारि रग' अनजिमा माने जुदि मोनसे अनजिमाया 1 जाबा बिनि फारि नेक्स्टआ मा जागोन जोंना 1 + 1 माने मोनसे से प्लास खालामनो नांगोन होमबा मा जागोन नैबे बेसेबां जागोन जोंना 2 जागोन दा जोङो बेयाव हमना लाबाय मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा मा हमखो जोंना x आरो मोनसे मा हमखो x + 1 दा एकर्डिं टु कुइसन सोंथि बायदियै मा होदों जोंनो मा होदों बेयाव फरायना नायबानो जाबाय कुइसनखौ मोजाङै जायनि बर्गफोरनि दाजाबथाया बेसेबां होदों जोंनो 365 माने बे अनजिमा मोननैखौ बर्ग खालामनानै दाजाबनो होदों दा बर्ग खालामना दाजाबनोसै जोङो x खौ x स्कुवेर खालामबाय बर्ग खालामबाय ओमफ्राय दाजाबनो होदो ना प्लास खालामनोसो होदो हा ओमफ्राय नैखौबो बर्ग खालामदो x + 1 होल स्कुवेर इक्वल टू बे जायोना दाजाबबाय एसे मोननैखौ 365 दा बेखौ दा होल स्कुवेर सेफायना होनैखौ होल स्कुवेरनि फर्मुलाखौ ज' गासैबो मिथिखागौ a + b होल स्कुवेर इक्वल टू मा जायो जोंना a स्कुवेर + 2ab + b स्कुवेर बेनिफ्राय नैखौ खालामदो दा बे फर्मुला सेफायदो होमबाना मा जागोन नैबे जागोन 2x प्लास नैबे जागोन 1 इक्वल टू 1 स्कुवेर जायो 1 होबाय आं डाइरेक्ट 365 दा बेखौ इथिं लाना फैदों दानिया x स्कुवेर मा जागोन जोंना 2x स्कुवेर ओमफ्राय 2x स्कुवेर ओमफ्राय प्लास जागोन नैबे 2x जागोन प्लास 1 इक्वल टू माइनास 365 इक्वल टू 0 इमप्लाइज देट बे जागोन दा 2x स्कुवेर प्लास 2x माइनास बे जागोन माइनास थांबा जोंना 364 मानोना गोदोनि सिगाङाव जोंना मानो माइनास जागोन गोदोनि सिगाङाव मा जागोन जोंना माइनास थानायखाय माइनास जाबाय दा बिनि उनाव फार्स्टआव मा दानि बायदिनो आरो सानजाबगिरि बिजिरदो ओमफ्राय नैखौ सानजाबग्रो फार्स्टआव दे सानजाबनो जुदि गोसो गैयाबा नैखौ सानजाबला जों फार्स्टआव दे डाइरेक्ट जोङो एसे उन्दै खालामना लानोसै अनजिमाफोरखौ मानोना नैजों गासैबो रानजायो दा नैखौ गासैजोंबो रानना होबा मा जागोन नैबे जाबाय x स्कुवेर थागोन प्लास नैबे जाबाय x थागोन माइनास नैबे जागोन 3 1 2 इथिं से थांबाय 16 थाबाय 3 8 16 बेसेबां 2 बेसेबां मोनखो होमबा जोङो 182 नैजों रानबा नैथिं लिरना हो फारनैथिंखौबो नैजों रानना मोनो होनना बुङो इथिं फारनैथिंबो नैजों रानना मोनो होनना लिरना हो मोनो होनना इसिनि मोनबाय आरो दा बेनिफ्राय नैदों खालामदो नै दानि बायदिनो डाइरेक्ट सानजाबना खालामनो हागोन बाट बहुत गोलाव जागोन ओंखायनो नैबेखौ जों एसे इजि प्रसेस खालामना लाबाय आरो दा नैखौ सानजाबगिरि 182खौ 2 जों खालामबा 2 9 18 दानि बायदिनो बेसेबां नैबे
7 13 दा ओरैबायदि मिलायनांगोन जे x मोनगोन बे 14 13 निफ्राय 14 थांबा बेसेबां मोनो जोंना 1 दा 1x जाबाय दा जों मिलायबाय a स्क्वायर प्लस 14x माइनास 13x माइनास 182 इक्वल टू 0 सानजागिरि बिजिनायखौ होनबाय दा बेनिफ्राय मा खालामदो बेनिफ्राय कमन लादो इनिफ्राय x कमन लादो इनिफ्राय x प्लस 14 थागोन सरि हा मा नांदो x प्लस 14 हा नैबे 14 बा नैबे x नैबो थिग बिदिनो माइनास 13 कमन लाबा थागोन x प्लस 14 इक्वल टू 0 नैबे 2 हा नैबे मा जागोन माइनास ए प्लस ए माइनास जाफिनगोन ओमफ्राय माइनास जाबाय आरो कमन लाबा बिदि जागोन आरो इमप्लाइज दैट मा जागोन जोंना नैबे x प्लस 14 आरो मोनसे मा x माइनास 13 इक्वल टू 0 देयरफोर मा जागोन x प्लस 14 इक्वल टू 0 आरो मोनसे मा जागोन x माइनास 13 इक्वल टू 0 बेनिफ्राय फाइनाली x नि माना मा मोनखो जोङो x नि माना मोनगोन x इक्वल टू मोनसे माइनास 14 ओमफ्राय आरो मोनसे मा x इक्वल टू बेसेबां 13 जोंना दा x इक्वल टू बेसेबां मोनखो मोनसे माइनास 14 आरो x इक्वल बेसेबां मोनगोन 13 मोनबाय बाट जोंना x इक्वल टू माइनास 14 खौ जों लानो हाया मानोना बेयाव मा होदों जोंना अनलि दाजाबथाय रग' अनजिमा होदों गतिके जोंना एन्सारा मा जागोन देयरफोर एन्सारा मा जागोन x इक्वल टू बेसेबां 14 आरो 13 आरो मोनसे x मा जागोन x इक्वल टू डाइरेक्ट लिरना होजागोन आरो फारि रग' अनजिमाफोरा जाबाय होननानै लिरना होदो जाबाय मा जागोन जोंना फारि अनजिमाफोरा 13 आरो मोनसे मा जागोन x प्लस 13 ना x नि मानाथ' 13 जाबाय मा जागोन 13 प्लस 1 बेसेबां जाखो दा नैबे जाबाय मोनसेया जाबाय 14 मोनसेया जाबाय बेसेबां 13 मोनसेया जाबाय बेसेबां मोनखो दा मोनसे 13 मोनसेया बेसेबां 14 जोंना जाबाय बेनो एन्सारा